बे समाव मोनद' हारिनि एसटि होनायखौ लानानै एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां खोरोमदाव औवारि बिथाङा बुंथिदों जे आसामाव जे थाखानाय जे मोन 14टा एसटिनि बेरेखा बे समाव मोनद' हारिनो एसटि जुदि होयोब्ला जों गोख्रों भाबै सोमावसारलांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारि बिथाङा। खोरोमदाव औवारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव सिसि ट'आनि हेफाजाबजों बा सिसि ट'आ जे आफादनि गेजेरजों बे समाव जोङो गोख्रों भाबै बिथांमोननि हाबाफारि बे हाबाफारियाव गोख्रोङै दुलाराय बर' फरायसा आफादा हेफाजाब होलांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। जायनि गेजेरजों बे समाव जे थाखानाय मोन 14टा थाखानाय जे एसटि बे एसटिखौ नागारनानै बे समाव मोनद' हारिनो बे समाव एसटि होयोब्ला जोंहा जोबोदनो खहा जागोन आरो जायखौ नोजोर बोनानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सिसि ट'आनि जे मोनफ्रोमबो हाबाफारियाव एबा बे समाव सिसि ट'आनि जे जाखिनि हाबाफारिफोर लायो बे हाबाफारियाव जोङो गोख्रों भाबै बाहागो लालांगोन आरो जाय ट्राइबेलनिफ्राय जोंखौ जुदि नागारोब्ला बे समाव मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला जों बेनि बेरेखा सिसि ट'आ जाखिनि हाबाफारि लागोन बे हाबाफारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद महरै हेफाजाब होलांबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों एबा रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदाव औवारि बिथाङा। जोङो बे जि आसामाव मोनद' हारिनि जे एसटि इस्युखौ लानानै जों आसामनि गासै ट्राइबेल हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा कर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गानाइजेशनजों सिसि ट'आजों जयै लोगो नांनानै जायखिजाया आसामाव जोङो ट्राइबेल हिसाबै गसंथानानै एबा जोंनि थाखानाय इन्डिजिनियास ट्राइबेलफोरनि हेंथायै गोदानै ट्राइबेल जानायनि जे मोनसे सम्भाबनाखौ लानानै दिनै जायफोर सोमावसारनायनि हाबाफारि लादों बेवहाय जों मैखोमै बाहागो लागोन। बेजों लोगोसे जोङो सिगांनि जोंनि थांखि बायदियै जि दिनै गोदानै एसटि खालामनो थाङोबा थाखानाय 14टा जे जोङो बाहाय आसामाव ट्राइबेल हान्जा दङ बेयाव कमिउनिटि हिसाबै जोङो गोबां खहा जागोन होननानै जों नुहुरदों आरो बेखायनो जोङो जथायै बर'नि जोङो मोनसे माहारियारि आफाद हिसाबै जोङो ट्राइबेलनि गुबुन गुबुन दिनै 13टा आफादजों लोगो नांनानै दिनैहाय सिसि ट'आनि नाजानायजों सिसि ट'आनि दैदेननायाव जोङो मैखोमै हेंथा खालामनायाव बाहागो लागोन। जोङो बे जि आसामाव मोनद' हारिनि जे एसटि इस्युखौ लानानै जों आसामनि गासै ट्राइबेल हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा कर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गानाइजेशनजों सिसि ट'आजों जयै लोगो नांनानै जायखिजाया आसामाव जोङो ट्राइबेल हिसाबै गसंथानानै एबा जोंनि थाखानाय इन्डिजिनियास ट्राइबेलफोरनि हेंथायै गोदानै ट्राइबेल जानायनि जे मोनसे सम्भाबनाखौ लानानै दिनै जायफोर सोमावसारनायनि हाबाफारि लादों बेवहाय जों मैखोमै बाहागो लागोन। बेजों लोगोसे जोङो सिगांनि जोंनि थांखि बायदियै जि दिनै गोदानै एसटि खालामनो थाङोबा थाखानाय 14टा जे जोङो बाहाय आसामाव ट्राइबेल हान्जा दङ बेयाव कमिउनिटि हिसाबै जोङो गोबां खहा जागोन होननानै जों नुहुरदों आरो बेखायनो जोङो जथायै बर'नि जोङो मोनसे माहारियारि आफाद हिसाबै जोङो ट्राइबेलनि गुबुन गुबुन दिनै 13टा आफादजों लोगो नांनानै दिनैहाय सिसि ट'आनि नाजानायजों सिसि ट'आनि दैदेननायाव जोङो मैखोमै हेंथा खालामनायाव बाहागो लागोन।